Lâu लोगोफोर नै आंहा ना गुरहैलायबाय नै साम' ना लायदों आङो नै दैसायाव नाया नै साम' जेखायाव सोमथ'वाखै दाबो गरमजों हायावनो दामब्ले दुमब्ले जिरायलाबायथारदों आं। नोंहा ओमफ्राय बोरै जाखो आयै थांफालाबायनानै दाना मेंदों नोङो साला। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। अन्नानै जायफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायना होलायदोलाय। आं नै ना गुरहैदोंमोन फोरलाजों जानो होननानै, ओमफ्राय साम'खौबो जायैया गोबाव जाथारबाय नालाय ओंखायनो साम'बो खननानै लाबोफाबाय आङो। साम'आ गोथाव जानांगौ, गाबोन सबायजों जानाय जायो ना एवनानै जानाय जायो जिखुनु लाबोबाय आरो आङो। नायाबो नै जागासे मोनबाय बिमा फिसा नाथुर नालानो दैसानि ना नालाय गोथाव जानोसैलाय जोङो फोरलाजों। बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनो होननानै देखायफैलायबाय आङो लोगोफोर, नोंसोरजों नुजाथि फैलायबाय खावब्लेब्लेदनो जाहाबलायनाय महर लानानै। सान्दुं गोसायाव थांनानै अमा बिथै बायदि जाबाय मोखाङानो। गरमा मालाय थामसा गरम दामानि सान्दुं गोसाथार दासो एसे रुइहांदों। बार दङ होमबाबो गोजोननाय गैया। जेबो भिडिअथ' लाबोनो रोंखाला, बेखौनो ना गुरनायखौनो नोंसिनो देखायनोसै होननानै आङो नुजाथि फैलायबाय सनाफोर। मेंनानै दसे जिरायदों आङो, गरमा गरमनि दुगैनोबो हाया, ना सायग्रोनानैसो दुगैनोसै आङो। ना सायग्रोनोसै आं ना नै बेखौ ना फिथिख्रियानो फिसा फिसाथार लोगोफोरनि जोंना। थांफादोंमोन बियो आंजों, नायदो आखला आइया बिदि जायो मेंनाया हाला जाहैदों हायाव उन्दुबावबाय। थुखैयाबो जाबावगोन बे मोजांनो। दहायसो थुखैखांखाबाय बाल आङो, थांफाबावबाय बियो मेंरुरुनो। गावखौबा सोर थिनदों साम'बो खननो रोङा नाबो खननो रोङाफा, बेखौनो थांफालाबायबाय बियो मेंरुरुनो। नायजाला लोगोफोर नै न'फ्रानो अखा सामफ्रामबो हाबाय थानानै नै दासो सान्दुं दुंबाय थानाय, लिरनोबो मोनाखै होमब्लाबो सम मोनबा मालाबा लिरनोसै लासैनो। बारा गोबावथ' जायाखै सान्दुं दुंनाया, माइ गायबाय बायनानैनो दासो जिरन मोन्दों ओरैनोबा। ना सायग्रोनोसै आं लोगोफोर, बिदिबा साम'खौबो दैयाव सोमनानै दोनग्रोनोसै।